हाय लोगोफोर, आंनि इउटुब नायगिरि लोगोफोर, आंनि बे भिडिअ लाबोनाया बेनो जे जोंनि बर' हारियाव मानो बेबायदि दिनै सासे गाबोन सासे खारलायबाय थानो मोनखो। जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि थासारिया सोलिबाय थासिगोन नामा? सोरबाबा दिनै गाबोन खारनाय, सोरबाबा थैनाय। जोंनि बर' हारि समाजाव बेबायदि सोलिबाय थाब्ला बोरै जानो? गुबुन हारिफोरखौबो नायहर बोरै सोलिदों। जों बे फिसा मेट्रिकआवनो फेल जानायखायनो गावनि जिबनखौ नस्थ' खालामनो दा सान। मिथिबाय? गावनि जिबनखौ नाय, गावनि जिबना बेसेबां मैल्य गोनां। बे मेट्रिकआलाय मा केन्सेल'सो नामा? मेट्रिकआ फैबाय थागोन। खनसे नङा खननै नङा खनथामावथ' पास जागोन ना। नोंनि जिबनखौ नों बायना मोनालै। खोनाबायना? नोंनि जिबनखौ नों बायना मोना। हाद्रिजों समान। बबेबा हाद्रियाव जन्थब गोलैबा बेखौ नागिरनाबो मोनला, मानोबो मोनला। थिग बेबायदि नोंनि जिबनाबो थैना थांब्लाथाय बेखौ मोनफिननायबो नङा आरो फैगोन उजिगासेयावबो नों जोनोम जागोन ना जाया बेखौ नों मोनथिया। मानो नोंसोरो बेबायदि खालामो? आरो मोनसे खौरां बुंबावनोसै। जेन जोंनि बर' समाजाव, बर' हारियाव खारलाबायनाय जायो। दिनै सासे गाबोन सासे। नै थांनाय सप्तायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो सानै खारदों। सासेया 13 बोसोर, सासेया 16 बोसोर। मा जाहोननि थाखाय बिसोरो न'निफ्राय खारखो आरो मानो खारखो? दासिमबो बिसोर सानैनि खौरां जेबो उदिस गैया नागिरबाय थादों। जाहाथे जोंनि बर' हारिया बर'फोरा जेरावनो मोनो बिसोरखौ हमनानै बुं, मानो खारनाय नोंसोरो न'निफ्राय? मानो फैखो होननानै। जाहाथे बिसोरो उन्दै गथ'साफोरसो आरोना बिसोरनि फट'खौ आं स्क्रिनावनो होनाय जागोन। मा बुंबावनो जोंनि बर' हारिनि गथ'फोरखौ मोनसे फिसा दाय मोनब्लाथाय थैनाय, खारनाय बेखौल'सो सानसै। नैबे खर'आव जेबो मेलेम गैला जोंनि बर' हारिनि जोलैफोरा। बे गेदेर गोलावफोरखौथ' मा बुंबावनो। आं इयुनाव बिसोरखौबो भिडिअ लाना फैगोन। एसेनोसै।